गुड मर्निं एभरिवान, बयखौबो बरायनाय जाबाय एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर जा गासैखौबो। देन्जार जायगायाव दंफैयो आरोना जों रायजोफोर। जों माने गारि पार्क खालामग्रोबाय आरोना नै बाहाय। आं दिनै जेबो बुङालै। हे। जेबो बुङा। नोंनि दुगासै बेलाय, नों बुङो बुङा। थारमाने देग्लायथ' नोंथांमोना मिथिखायो, दिनै रामफल गेट हगारदोंमोन, खिन्थु जों सारहैयासै आरोना नाखौहाय। बेसे जाबावनो बारलिखौ मालाय। बे जों जे जायगायाव ना सारो, बे बारलियानो बेनोखा, बेखौ जाबाबो बे सुवादानोखा। जा फाग्ला बाथौ बुहुरबोबाय आरो। बाथुला गदोंब्रा आंना, ओमफ्राय बे बांगाल मोनदोंना, आं नुहुरखानायसो खननायखौ। आंहाबो थाल दंखायो, बेसे जाबावनो रायजोफोर बारलिखौ। खुसिया जानो खुसिया। ओंखायनो जोङो फुरा खुसिया जानो फैबाय आरोना। रायदाबाव दंफैयो जों, गोदो रड बरननाय बायदि बरननायाव। नायनि खाफाला माबायदि जायोना जाया, मिलायो ना मिलाया ना रायजोफोर, नायनांल'। अबसे जोंना खाफालाथ' माने गाज्रि जाफेरखायामोन आरोना रायजोफोर, माने बोसोरफ्रामबो जों बिदिनो मानसिखा नालाय, एकदमबारे जायगा होनबाथाय जौसे माबाजों खुसिया मासे बरनो हाबाथाय 100 खोन्दो दुगाया हाबखायो जोंहा बिरनो बाहायनाव हाग्लासो। ना बारलिखौ गोसो गैथ'ला आरोना, जों थाङासै देग्लाय रायजोफोर। नङाबालाय मोनगौमोन मोननायालाय। बेसेबां जाबावब्रा, सिन्थ्रि सायो बारलि जाबा बारा जाजाया। ओंखायनो दिनै एसे थै गोनां बुस्थु लागायनो होननानै खुसियाखौनो मावफैबाय। आरो जों फैबा बबे बुस्थुआ मोनै थाफेरखो, नायदोल'। जायगायाव फैबा सनमान लाग्रोनांगौनोलै। खुसियानि रायजाबाथ' रायजाब्रा, ओमफ्राय खुसियानि बिगोमाखौ मिथियो नोङो सोर? सोर, मा नाम? हो? बुं दे, आं रायखांनो। ज्योति प्रसाद आगराला बांगाला। दे, आंबो एसे सनमान लाग्रोनोसै होनबालाय। जम सेराफा खुसिया राजा ज्योति प्रसाद आगराला। दे बांगाल, मोजां गोसो होनानै जाव, टेनसन खालामनाङा, मिथिबाय? जों गोनाङाव जावनो हायाबा हगारना हो, आंसो बरन खावजोबखायो। ओइ, आं जावबाय, खुनु खोथा गैया। दे नोंसोर जावग्रा जा, बे लान्जाया नङामोन। ए हा, मनि जाबाय मासे, एम्बुआ मानै जाबायमोन। नै फंबाय। बनिखौ नङा थु। मासे आवनो। मासेखौ खालामबाय नालाय फाग्ला, ओरैनो दासो एम्बु मासे आरोना रायजोफोर। एम्बु थाल लानानै जावाखैना। खालि एम्बु मानियालै, मनासे लांगोन आराम। जाबायमोन। मिट मस्ला होनानै लागायनायनि खोथा दङ। माथाम जाबायमोनथ' आरो सोलायबाय। मानसि फाग्लानिसो बेना, खुसियाखौ मोनदांनानै दोनबोफिनग्रासो बेबो। खुसियाखौ खुसियासो बिदि दोनला जाबाय मोन बनियावनो जाथ्रा नासथि थै गलांबाय। सुलि गैया मा गैया। जारलालै, सुलि दंबा सुथेनो हागौमोन। फाइनालि जोंना मासे बनि जाबाय आरोना रायजोफोर। जोंना ओइस फाइस मबाइला नै हमख'नो हाया। देन्जार गिदिर माथो खुसिया लागाव। फाइनालि मासे बनि जाबाय आरोना, माने मबाइलावसो फिसा नुयो नै, गैयाबाबो फवासेनि जख' आरोना। एम्बु माथाम मासे, खुसिया मासे। आरो बेजोंनो जोंना दा बनिया बे फिसायानो बनि जाखाबाय नालाय, जालांसै। एबाराव लायना हमलांसै। अ नास्रायबाबो लानांगौ सो। खाथायाबो जाया बियो। माथो बेफोरसो नास्राय खुनु गवालै। लांनो फैबाय जेब्ला मासेबो गाला होनखायो। लागाय बाहाय हो, खदाल रुथि खा हो। एम्बु जागोन लै जोङो। ओइ, खोथा गैया, एवग्रायाव नों दा दंब्रा, नों दा गोनां मा सिन्था खालामदों? नै थखल' सौदो जाम्बालै। माबा आंखौसो थांखुनांगौ, हाब्रु थाब्रु फोनांबावबाय। बिदियावनोथ' रागा जोङो आङो, दा खुख्रिजों देला हरनाय बिदियावनो जायो। उद मा जाजाया बेलाय, जों मालाय बेखौ आखाइजों दांनानै सैयो नामा? जोंबो लिजेन्डसो जाहैबाय। नै अ थाल ओरैजाय खेबसेनो खुैथारखा दारे हायाव आं दंलै। हो दे, थाल थाबल' हर। माथो आयौ, फाग्लाखौ मस्ला फाफर दंहाय। हाब, आं गोनाव गनो नागिरबावबायलै बे एम्बुआ। लिब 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 आयै, माथो जाम्बा। हैद, एम्बु थेरेसो बखौ आखाइ थुदलाबोखो। ओइ, आदा खिनि जख' जाबाय आरोना रायजोफोर, मासे आ बनि देथारखालै। जाम्बा, खाथेनासो लानांगौ। होम? गोथांबा गोथांसो दोननांगौ खुसियाखौ। माथो। होनलाय। खयबार खेंनांगौ, खयबार खाथेनांगौ होननायसो जानोसै बे। माने मानसिया जावदै जावदै मासे बनि जाबाय आरो ना रायजोफोर, आदा खिजिनि जख', मबाइलावसो फिसा नुयो। नैलै नै सोहरखा न' फंबाय, लासै जावगोन, सिन्था खालामना। नोंनो ओरैनो हाजिरा होदो आङो। बाब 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 बाब, नङा बांगाल, मोजां जागोन जोङो मल मलनो। एम्बुनि एम्बु एक्सट्रा, ओमफ्रायहाय खुसियानि खुसिया एक्सट्रा, मोजां लोंनांगौ दिनै। दे डाइरेक्ट देखा खदालाव, मासे गोथां जादों माथो, डाइरेक्ट सोदोलाय। बेफोरसो आंनि मानसि, हमदो दे, सोदो। माबाखौ नै गुदुङावसो हाबोबावबायलै। गुदुङा हाबालाय। लागासिनो हनै जोंना आसला। बेनिफ्राय मासे गारहरलायबाय आरोना रायजोफोर। थांखुवा जायोबा लांफै, जायाबा फिसौ लागायहरसै दे आंना। अननाय गैयालै नोंसोर फाग्ला गोजा। मानसिखौ। खालामबाय आंबो मेजरलायबायहाय जावग्राया। नाग्राया सोर? आसल बेखौ नाग्राया सोर? रावबो लाफाया, हारसिं नायनोसै। ओमफ्राय रायजोफोर दा माने बेलेग लकेसनाव फैलायबाय आरोना, एकदमबारे नैबे माबा मा होनोमोनलाय बेखौ, सिथ्लायाव होबोलायबाय नै, सिथ्लायाव होनोसैलाय, जावखुनोसैलाय बेहाय। ओइ साल दे, मानै जालायबाय, सोगासिनो सोल' नों मिथिबाय, खुनु टेनसन खालामनाङा, जानायाव जों दंलै, खोथा गैया, जावफुरलाजोबगोन। हायाबा हगारना हो मिथिबाय फंबाय, नों दा दङ, नों दा हायाबा हगारना हो, दासो बुसोनानै फैखाबाय जों, बेखायनो बेलफुरि जाखावजोबनानै फैबाय दे लागाय। माने जावग्राफ्रा मिथिखायो नालाय, बे लाइनाव मासे मैया मासे मोनाबाथाय बेदरा थैगोन जाहैदों बेयावनो थालांनानै बे लाइनाव आरोना रायजोफोर। दा बे खोथाखौ बुंनो बे जायोना जाया नायनि, जै जाया खदालजों देनानै गालांखागोन जों नङा बांगाल। फुरा डेन्जार आरोना जायगाया, माने मुराबाबो खुनु जावखुजोबगोन आरोना। हनै बेले बेले बेले। हनै खर'आ नै, नोंथांमोना नायनो हागोन, खुसिया खर'खौ नाहर, ओइलाय हनै। गोर गोर। ओइलाय खुसिया जाम्बाबा। नै गबायमोन, खाथेनाया गजोब्बाय हनै, बेजोंसो गोरोलै। फाइनालि जोंना बाहाया बारसिनो थाखाय रेडि जाबाय आरोना रायजोफोर, नङाबा दा दुगाजोंनो हगारला हरदोलाय ओमफ्राय। थगायो बेयो। दा बोरि, दा दैयाव थांफा होब्रा नोंहाबो, ओमफ्राय बिदि होननानै थांबाय हमबाय मैय' बेखायनो मुरियाव फेस्था फानानै थायो, गार लागायना सिक्स बेडजों होन' माथायाव लागाय होद। आय' खुसिया बुनाय नायदो, सोरनि बेड मोनखो, सिक्स होगासिनो जाबायलै बाहाय, डेट जाबाय बे देब्रा मना खेंदो थेद। जाम्बाथाय जाम्बा, बेबो सासे मोनलायदों खोमा खिफोरखौ एरगोना एरा जाखो। आरो। सेरबासो दंखायोना बेखायनो दाम दामनो। फुवारगोन फाग्ला। माथो नुवाखैनो माबायदि मुरियाव फेस्था फानानै थायो रायजोफोर, देन्जारखा। नायनायखायसो। आं सङाबा मोनलामोनलाय बेखौबो, नों बाहाय नङा। आं थाफाया। आं माबायाबा मोनखायालाय नों, आं थाफायाबा। बेफोरखौ लिंहर नांगौबा रायजोफोर, बबेबा गामियाव जिया बिफांखौनो जावखुजोबनानै मिथिबाय, फाग्लासो। बहा बहा नागिरो, एम्बुआ बारलांबाय, मानसिया खदालाव बारसिन आखाइ बौजाबावबाय, माने आंनि बायदि बौजादों आरोना रायजोफोर। आंनाबो नैयाव मोनसे मोननै मोनथाम बौनाय दं नै, सुरिबाय नै, खदाल जावै जावै, जेबो अरजाया, लागाय आख्रमान। आय' औवा बुरखा मुराखौनो जावखुरला हरजोबखायो बेफोर मानसिनि जात, फाग्लासो। बेफोरखौ सोरबा बिजामादै फसाया जायो मानसिफ्रा, बाब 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 फैखागोनलै। बारनसैबो नै, बारा गोबाव गैला, अयथासार स्लिम स्लिमखा जायगाया। मुरा जावखुनाय होनबाथाय लांफै बिरैखौ, आं बिराद जाहोबोबाय आरोना रायजोफोर, जाहोबोनाय बेनो बेलफुरि थेलफुरि माबा दाउदै दुदै गुगुनि थुगुनि होखादों, आं जावखुजोबगोन, आंनो दाउदैल' जाहोनाय। हं हं जालांगासिनो हनै गुदुङा बरियानो न दा। ओमफ्राय बिदिखौ जावै जावै नोंसिनि न'सिम होलांथोंसैब्रा, गुदुङा फैबाय। गुदुंफ्रा नायदो बेसेबां हं हं, बोरैबा दारासा ब्लेन बारनलाबोदो, थैदो लागायहैबाय दे। खिन्थु बे मुराया गुजोबखासिगोन बायदि मोनबाय आं दिनै, फाग्ला बायदि जायगायावनो थाहैबाय खुसिया। खिन्थु रायजोफोर आयौ हायोलै बे जानायखौ, मायबो एन्दार मानसिखौ जंगलिया नुखायो। नैबे नायदो रायजोफोर, आइखौनो ओरैखा हमख'नो हाखाया मिथिबाय, थिंखिं खमै जाया बे खुसिया, देन्जारखा आरोना, पिस्थलासो होननायसो जानोसै। मोनगोन ना मोनासैथाय, दैयाबो देन्जार गोथौ नै। थ' रायजोफोरजों फैयो थांनो ओंखारबाय आरोना, माने थांनो ओंखारबाय जों। जाया जाथाया दिनै। एकदम। फाग्ला नैबे लाब गैया। नैबे लाब गैया, जों साननायाथ' दङ, ओमफ्राय बे लाब गैया। बेसेबांबा गिदिरानो लासाव होलांलायबाय। बेसेबांबा गिदिरमोन, लासाव ओरैनो थल' गलांलायबाय। मानसिनि महरखौ नायदो, हालोदफ्रा खानायफ्रा मोनजोब्बाय ओरै गंलाय, आयौ हायोलै नोङो माइरं जानायाव फाग्ला बायदि। स' बेखिनियानो, लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ। जाहैसै दिनै। बाय बाय।